गोरोबथाखौ नैबे प्रमद बर'आ आबसुनि आफादगिरि जानानै जाबादि गुलाय गुजाय खालामनानै एनडिएफबिनि नखरखौ दिनै दुखु होबाय। प्रमद बर'नि कमिसन दानाया बिसोरो दा दरखास्त होबानो थोब दाननो हागोन। जोबोद गिदिर गिलु बालु पलिटिकेलनि मोनसे दावहा जानो थांगासिनो नामा रायजो राजा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै निस्सय जोबथारनायाव कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो भिडिअखौ आसा खालामदों नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला निस्सय बुजिजोबनो हागोन थारैनो नैबे गेदेरमा सुबुं बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबांसिम सैथो आरो बेसेबांसिम असैथो दङ। दा नोंथांमोना जाहाथे जेबो बेले बेजे सानालासिनो नैबे गेदेरमा सुबुङा इउपिपिएल आरो बिपिएफनि सायाव माखासे गोबां खोथा बुंदों नैबेखौ नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नाय बिनि उनाव नोंथांमोना जोबथारनायाव आं बारे बारे रिकुवेस्ट खालामो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर नोंथांमोना सोर मा सानदों आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामनो माब्लाबाबो दाबाव आरो लाइक खालामनो माब्लाबाबो दाबाव। बे प्रमद बर'आ गाबखौबाबो हाबाबो जाफुंलिया बेसे जोङो गोजोनै नोजोर होदोंमोन 15 बोसोर आंखौ जयेन्ट एक्सन कमिटियाव लाखिनानै चिफ एडभाइजार फाथिना दोनबाय एनडिएफनि गोरोबथाया मोजां रोखोम जाथो होननानै आंखौबो लांफाबाय हायो दिल्लीयाव थांफाबाय हायो थाङोसो थाङो जायाबो जाया नाथाय जेबोला बोसोरसे सिगां हाग्रामा महिलारि साहाबा धीरेन बर'खौ लिंहरनानै रायलायलायबाय धीरेन बर'आ होनबाय सार नोंथाङा जोंखौ हेल्प खालामनांसिगौ बै दिल्लीयाव सावरायनायखौ जाफुंसार होनांगौ आरो लोगो लोगोनो हाग्रामा महिलाया होनबाय होद नोंसोर थांलाय फैलाय खालामबाय हायोलै आवगाय आं फावसायन खालामबाय हायोलै आवगाय आं फावसायन खालामाबा आं हले आवगाय होगोन बेनिफ्राय धीरेन बर'आ होनबाय आवगाय आं फावसायहां खालामलिया होननाय लोगो लोगो जोंनि हाग्रामा महिलाया लोगो लोगो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि खाथियाव लाना थांबाय आरो सर्बानन्द सन'वालाबो बुंलायबाय आपनालोके आगुवां फन करिब नेকি धीरेन बर'आ होनलायबाय सार आंनि न'खराव आं मिथिया आगुवां फन होननाय लोगो लोगोनो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला जोंनि अनजालु आरो गोरों मन्थ्रि नै बेहायनो जरा दोङो चन्दन ब्रह्मखौ बिबान होदोंमोन आरो बिबान मोननाय लोगो लोगोनो मास मोनथामनि गेजेरावनो ओरैबायदि स्पिडै लाना थांदोंमोन जोंहा मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ गोबां जाखाजोबनाय उनाव गोबां जोंहा मोननो गोनां बिटिसिनिख्रुइ साबसिन हामसिन मोननो गोनां गोरोबथाखौ नैबे प्रमद बर'आ आबसुनि आफादगिरि जानानै जाबादि गुलाय गुजाय खालामनानै एनडिएफबिनि नखरखौ दिनै दुखु होबाय बे दुखु होनायनि थाखायनो जोंफोरबादिया एनडिएफबिनि नखरा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलनो जेब्लाबो भट होनो हाया होनाय नङा बेखौ गोसोआव लाखिनांगौ मा लाबोनो हागौ This is a comprehensive final solution to their demand. आरे बंधु प्रमोद बरो मानि comprehensive final मा solution final बर'फ्रा आलादा रायजो मोनबाय नामा बर'फ्रा union territory मोनबाय नामा बर'फ्रा state within state मोनबाय नामा मोनसेबो मोनासै रायजोफोर मोनि जिरादखौनो लानानै बिटिआर गोरोबथाखौ लानानै गामि गामि फैनानै मा होनो मिथिगोना रायजोफोर बेनो बर'लेण्ड बादि होनना बुङो मा बादि सादि बिलाय बादि सादि बर'लेण्ड जानांगौ नुबाय नङा रायजोफोर गामियाव बुरखायफायो बर'लेण्ड बादि जाखाबायलै होनना बुङो मानि बादि बेफोरो बुंनांगौ गामि गामि बुंनांगौ मा बादि नंगौ नोंथार ओजोंहाय मा तेजपुर गहपुर हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्मआ ओरैबायदि खस्थ' खालामबाय एनडिएफबिनि केडारफोरखौ हर सान रायलायो जोङो एकदम बोरैबा गहपुरालागै जोंनि सिमाखौ बारहोनो हायो नामा मुवा बारनो मा लिरना लाबोबाय मिथिगोना दे एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल इज ए रिनेम अफ रिनेम बिटिआर माने बिटिसि थानाय बिटिसिखौनो नामल' सोलायनाय हंलि बसुमतारीखौ हरेश्वरी बसुमतारील' खालामबाय आरो मा हंला नामखौ हालाराम बर' खालामबाय आरो बेखौनोल' सोलायबाय आरो बेथ' सोलायनायानो बिटिसिया बिटिसि थाफिनबाय बिटिआरानो बेनिफ्राय आरो दानख'नाय बिटिसियाव 3079 खन गामि दंखायोमोन बे गामिखौबो दायो जोंहा प्रमद बर'नि कमिसन दानाया बिसोरो दा दरखास्त होबानो थोब दाननो हागोन
जाम्बानिसो फाव जादों बिटिसिआथ' कनस्टिटिउसनेल साংবিধাनिक बेखायनो ओरैनो दाननो हाया दाननो हागोन ना हाया बे माखासे खोथाफोरखौ जोंहा चन्दन ब्रह्म मन्थ्रिया बुंगोन आरो एनडिएफनि दुखुनि जारिमिनखौ जोंहा अनजलि दैमारिया बुंगोन दै खोनासंनांगौ सुक्ति खालामनायनि उनाव बोरैहाय रन्जन दैमारिया सासे सागानगिरिसोमोन नंगौ नङा रायजोफोर सागानगिरिमोन बेखौनो सुक्ति खालामखांनायनि उनाव जेलावसो थ्रोब सोना दोनफिनलायबाय मा जाखो बियो बे गासै खोथाखौ आं बुंलिया जोंहा अनजलि दैमारिया दुखु सुखुनि माखासे खोथागोन So বন্ধুসকল মই দীঘলীয়া নকৰো ক'ব লাগিলে বহু ক'ব পাৰো ইলেকশ্যন বতৰ মই অলপ সোনকালে গৈ পেলাই